सरकारनि खाथियाव समाजनि माखासे जेंनाफोरखौ दिन्थिनो हानांगोन। अब्लासो समाजनि गेजेराव बिथांमोनखौ अनसायगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि माखासे मावनाय खामानिखौ जुदि गनाय जायोब्ला, बिथांमोना जुदि रायजो राजाफोरजों जुदि गनायजानाय खामानि मावोबा, रायजो राजानि जानानै दिपेन बर'नाव मा सोंनो हादों, रायजो राजानि जानानै प्रमद बर'नाव मा सोंनो हादों, माखासे फरायसाफोरनि जानानै बर' बिजाबफोरनि जेंनानि थाखाय दिनै साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनाव बर' मिडियाफ्रा मा सोंनो हादों। जों जिखुनु जाया समाव सोरबा दैदेनगिरिफोरनि आथिं जों हमनायखौ जों बारे बारे जों नुदों। गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, दिनैनि बे समाव आं फोरमायो, मैयानि थांनाय समाव बर' रादाब बुथुमगिरिफोरनि जेरैबायदि बर' हारिनि गेजेराव सरकारनि खाथियाव माखासे बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि गेजेराव माखासे मावनांगौ खामानिफोरखौ दैदेनगिरिफोरनि खाथियाव दैथायहरनो थाखाय मैयानि समाव बर' हारिनि गेजेराव बर' रादाब बुथुमगिरिफोरनि जेरैबायदि मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों, बेखौनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आं फोरमायनो थाखाय दिनै भिडिअ खालायदों। माबा मोनसे गोरोन्थि जालाङोबा बिथांमोननि खाथियाव बर' हारिनि जायफोर ट्राइबेल हारिनि जिखुनु जाया बर'फोरनि थासारिनि थाखाय दिनै मिडियाफोरनि खाथियाव आं माखासे गोरोन्थिफोर जायोबा आं आखाइ खबजोबनानै निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। बर'नि रादाब बुथुमगिरिफ्रा मैयानि समाव जेरैबायदि मिडियानि गेजेरजों फोरमायदों, बिथांमोनहा जेरैबायदि खुगानिफ्राय दुखुनांथाव आरो दुखुनि बाथ्रा फोरमायदों, बेनो जाहैबाय सोरबाया BPFनि खोथा बुङोब्ला BPF हान्जानि सानो, सोरबाया UPPLनि जानानै UPPLनि खोथा बुङोब्ला, मिडिया होननानै बुङोब्ला सम सम माखासे UPPLनि जानानै बुंनांगोन, मालाबा BPFनि जानानै बुंनांगोन। आरो बांसिनै जाय दिनै मिडियाफ्रा बर' हारिनि माखासे जेरैबायदि थगायजानाय बर' हारिनि माखासे खामानि मावनो गोनांफोरखौ बर' निउसफ्रा रायजो राजानि जानानै बांसिनै माखासे फोरमायनांगोन। नाथाय जों नुयो सम सम जेरैबायदि रायजो राजाफ्रा जेसेबां बिथांमोनखौ मालाबा हांख्रायनानै जेब्ला लेंहरो, बेबायदि समाव जोंनि बर' मिडियाफ्रा मालाबा समाव लेंहरसेयावबो थाङा होननानै जों खोनायो। आरो मालाबा समाव रायजो राजाफोरनि माखासे बुंनाय रावफोरखौ जेब्ला भिडिअ खालायना लाङो, अब्ला मा खालामो, बिथांमोना जेरैबायदि होनांगौ बेबायदि होजोबा। नाथाय जों खोनानो मोननाय बायदिब्ला जेरैबायदि जाय माखासे पार्टिनि बिथांमोनखौ खबर हराबाबो थांनानै माखासे बिथांमोना सोरबा UPPLनि बांसिनै जानानै माखासे भिडिअ हगारनाय नुयो। आरो मालाबा समाव सोरबा साफा सानैया BPF हान्जानि जानानै होयोब्ला मालाबा सोरबाया UPPLनि पार्टिया दुखु मोनो। नाथाय जाय बिथांमोना मैयानि समाव फोरमायदों, बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथावना। जेरैबायदि रायजो राजाफोरनि गेजेराव थांनो थाखाय बा रायजो राजाफोरनि माखासे निउस होनायफोरखौ सोरबा दैदेनगिरिफ्रा नुयोब्ला गोसोआव दुखु मोननाय थायो। आरो मालाबा समाव सोरबा मिडियाफोरखौ दैदेनगिरिफोरनि खाथियाव थाङोब्ला बिथांमोना जेरैबायदि गावसिनि खामानि दामानि गारनानै जेब्ला बर' हारिनि बर'फोरनि माखासे जौगानांगौ आरो दैदेनगिरिफोरनि बुंनाय बायदि बै समनि इलेक्सननि खोथाफोरखौ बुंनो गोनां जायो, बे समाव रायजो राजाफोरनि जानानै जेब्ला बुङो, अब्ला सोरबा BPF हान्जा, सोरबा UPPL हान्जा बिथांमोना दुखु मोनो होननानै बिथांमोननि खुगानिफ्राय मैयानि समाव जों खोनानो मोनो। लोगोसे नैबेखौसो बुंनांगोन, जोंनि बर' मिडियाफ्रा रायजो राजाफोरनिखौ बांसिनै होनो हागोन ना? नाथाय जों नुयो, नंबाबो नङाबाबो जोंनि बर' मिडियाफ्रा दुखु मोननो हागौ। जों जेब्ला सम सम जों रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनायो, जेब्ला UPPLनि नंबां जाबां माखासे खोथाफोरखौ ओरैनो निउसाव दामलाबायो, नाथाय रायजो राजाफोरनि माखासे दैदेनगिरिफोरनि खोमायाव हाबहोनो थाखाय जाय बर' मिडियाफोरनि बर' निउसफोरनि जाय मोगा मोगि लाग्रा, बिथांमोना रायजो राजाफोरनि जानानै मालाबा समाव दैदेनगिरिफोरखौ मोगा मोगिबो लानो गोनां जागोन। आरो सोरबा दैदेनगिरिनि सायाव सोरबा मिडियाफ्रा मालाबा समाव रायजोनि जानानै सोंनांगोनबो। आरो सोरबा पार्टिनि जानानै मालाबा समाव रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै सोंनोबो गोनां जागोन। बेफोरखौ गासैबो रुजुननानै लानांगोन। नाथाय जोंनि बर' मिडियाफ्रा हागोन ना प्रमद बर'नाव रायजोनि जानानै कुइसन सोंनो? आरो मालाबा समाव जोंनि बर' हारिनि ट्राइबेल हारिनि जानानै दिपेन बर'नाव कुइसन सोंनो हागोन ना? नाथाय दिनैसिमबो जोंनि बर' मिडियाफ्रा दिनै हारसा मिडियाफोर बायदि दिनै
ओरैबायदि मोनसे सिरियास सोङो हारसा मिडियाफ्रा माब्रै सोङो जेब्ला फिसा खोथाखौनो मालाबा समाव ओरैबायदि माने एकदम सिरियास सोरबाया माने थुख्रा थुख्रा दानस' जाबाय बेबायदि माखासे खोथा ओरैबायदि सिरियास सोङो बेबायदि सिरियास सोंनायनि गेजेरजों हेमन्त बिश्व शर्मारा मालाबा मिडियाफोरखौ अननो गोनां जायो मालाबा रायजो राजाफोरनि खोथाखौ मिडियाफोरनि थ्रुयैनो मालाबा अनसायनो गोनां जायो नाथाय जोंनि बर' मिडियाफ्रा रायजो राजाफोरनि जानानै मालाबा सोरबा प्रमद बर'नाव एकदम हां जोबां हाखु दाखु मालाबा माबा मोनसे बर'फोरनि न' बां सावनाय बायदि ओरैबायदि मोनसे हाखुर जानाय बिदि सोंनो हागोन ना दिफेन बर'नाव मालाबा रायजो राजानि जानानै माखासे बर'फोरनि फरायसाफोरनि जेंनाखौ मालाबा सोंनो हागोन ना सोरबा साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनाव सोंनो हागोन ना जों दिनैसिमबो जेरैबायदि बर' मिडियाफ्रा मावनांगौ बेबायदि खामानिखौ दिनै जोङो आन्दोआव थानाय नुदों आरो साफा सानै जायफोर मिडियाफ्रा दिनै रायजो राजाफोरजों सासपेक्ट खालायजानो गोनां जानो थाखाय जेब्ला रायजो राजाफोरनि जेरैबायदि भिडिअ माखासे क्लिपखौ जेब्ला गावसिनि चेम्बाराव थांनानै गावसिनि माखासे भिडिअनि गेजेरजों मालाबा होफुङा बेबायदियाव रायजो राजाफ्रा दुखु मोनो जेब्ला नंखाय बाखाय जेब्ला जाथा भिडिअफोरखौ जेब्ला होलाबायो बेबायदियाव रायजो राजाफ्रा बोरै अनसायनो बोरै हेफाजाब होनो दिनैनि समाव नुयो माखासे जाय मानसिया इउपिपिएलजों जुदि अनसायजायोब्ला इउपिपिएलनि खोथा बुङोब्ला जों माखासे मोननो गोनां माखासे जों थाव खरस माबा खरसखौ जों मोनगोन नामा बांसिनै नै बेबायदियाव जोंनि माखासे बर' निउसफ्रा माखासे गोजावो नाथाय जाय बिथांमोना माखासे हारिनि जाय मानसिफ्रा खामानि मावथारनाय एबा खामानि मावनो ओंखारदों बिथांमोना साफा सानैनि थाखायनो बदनाम लानो गोनां जायो बे दिनैनि समाव बर' हारिया दिनै माखासे बा बर' मिडियाफ्रा साननो गोनां जेरैबायदि बर' रायजो राजाफोरनि थाखाय दिनै ओंखारदोंब्ला सोरबा इउपिपिएलनि थाखाखौ जालदाब गारनांगोन सोरबा मालाबा समाव बिपिएफ हान्जानि थाखा फैसाखौ जालदाब गारनांगोन रायजोनि जानानै अरायसम सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोंनांगोन सोमखारिनांगोन अब्लासो जोंनि बर' मिडियाफ्रा रायजो राजानि जानानै थांनानै थानो बा रायजो राजाफोरजों अनसायजागोन होननानै आङो आसा खालामो आरो दिनैनि समाव रायजो राजानि जानानै आं फंनैसो बुंनायाव जाहाथे जोंनि बर' मिडिया बर' निउसनि बिथांमोना आंनि सायाव माबा मोनसे जुदि गोरोन्थि जालांदोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै आं आखाइ खबजोबनानै गले गले आं खुलुमो बिथांमोननि सायाव गोसो गोरबोआव आंनियाव हास्थायो बिथांमोना निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो मानो होनोब्ला जों बांसिनै रायजो राजाफोरनि माखासे गांनाय उखैनायखौ दिनै जाबाबो जायाबाबो बर' इउटुबारफ्रा दिनै सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोमखारिनो गोनां जायो रायजो राजाफोरनि माखासे खोथाफोरखौ दिनै दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे सोमखारिनानै माखासे भिडिअखौ हगारनो गोनां जायो बेबायदियाव जों नुदों नाथाय जोंनि बर' मिडियाफ्रा दिनै जेरैबायदि आगान सुरनांगौमोन जेरैबायदि रायजो राजाफोरनि जानानै सोमखारिनांगौमोन आरो मिडिया होननानै बुङोबा गेजेरनि रावनिबो नङा सोरबा रायजो राजानिबो जाद्रायनांगौ बे नङा सोरबा सरखारनिबो जाद्रायनांगौ बे नङा जिखुनु जाया समाव आं बर' मिडियाफोरखौ आं खावलायो जिखुनु जाया समाजनि जानानै बा रायजो राजानि जानानै बांसिनै खोथाखौ फोरमायनांगौ बेखौ आं आसा खालामो आरो रायजो राजाफ्रा अराय सम नोंथांमोना जुदि रायजोनि माखासे खामानि मावनो गोनां बा रायजोनि खोथाफोरखौ जुदि बांसिनै सोरबा दैदेनगिरिफोरखौ जुदि थांनानै जुदि रायजोनो दैदेनगिरिफोरनि खाथियाव रायजोनि जानानै जुदि मालाबा समाव जुदि मोगा मोगि सोंनो हायोब्ला मालाबा समाव जुदि रायजोनि जानानै जुदि सोरबा दैदेनगिरिखौ जुदि बुंनोबो गोनां जागोन बेबायदिखौ जुदि आगान सुरनो हायोब्ला अराय सम रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन आरो नोंथांमोननि जेरैबायदि सोरबा दिनै मिडियाफ्रा थाङोबा थाव सोनोबो 100 थाखाबो हरा होननानै जों खोनायो बेनि थाखायनो आं आसा खालामो सोरबा रायजो राजाफ्रा बर' गेदेरमा रायजो राजा जिखुनु जाया बर' समाजनि गेजेराव सोरबा बर' मिडियाफोरखौ लेंहरोब्ला बिथांमोननो मालाबा समाव थाव सोनो थाखाय बिथांमोननो साहा लोंलांनो थाखाय थाइसे थाइनै हेफाजाब होयो आं बेखौ आसा खालामो बिथांमोना रावनिबो थाइसेबो थाखा मानो होनोब्ला दरमा हिसाबै बिथांमोना गैया आरो जाय बिथांमोना दिनै साफा सानै मिडियाफोरनि थ्रुयै दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनो बेफोरखौ जालदाब गारनानै जाय बिथांमोना सोरबा बिपिएफ हान्जानि सोरबा इउपिपिएल हान्जानि जानानै साफा सानै मिडियाफ्रा सिथाबनानै थादों बिथांमोना उननि समाव मालाबा समाव रायजो राजाफोरनि खाथियाव मोदै गनो गोनांबो जागोन आरो अराय सम रायजो राजाया अनसायाब्ला मालाबाबो थांनानै थानो बर' मिडियाफ्रा हानाय नङा रायजो राजाफ्रा जेब्ला बर' मिडियाफोरखौ जेब्ला नायो अब्ला बिथांमोननि माखासे थांनानै थानाय बिथांमोननि माखासे
मिडियाफोरनि जेरावबो गिदिंनांगौ माखासे थावनि साहा लोंनायनि खरसा हेफाजाब मोनगोन आं बेखौ आसा खालामो। रायजो राजाफोरजों अनजानाय खामानि माव बेखौनो आङो बिथांमोननिसिम खावलायहरो। गोजोन्थों बयनिसिमबो।